गोसोम बेज गाननानै आसाम सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों चिरां जिल्ला एबसु आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा बिरहांगाव गोजौ फरायसालियाव। चिरां आसाम सरकारनि हेंथायै बिमा राव फरायसालियाव थाखो 6 नि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि बिजोंजों फोरोंनो जाबसिननायखौ दिनै चिरां जिल्ला एबसु आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो बिरहांगाव गोजौ फरायसालियाव गोसोम बेज गाननानै आसाम सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। गासै आसामनि गोजौ फरायसालिफोराव खौरां बिजोंनि गेजेरजों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी फोरमायो दि दिनै गोसोम बेज गाननानै आसामनि गोबां फरायसालियाव एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। दुलाराय फरायसाफोर आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायजों आसामाव गुबुन गुबुन फरायसालियाव गोसोम बेज गाननानै जे थाखो 6 नि सानखान्थि आरो बिगियानखौ इंराजि रावनि जाबसिननानै होनाय बेखौ हेंथा खालामनानै आरो बेखौ बिरोधिता खालामनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। जों बर'आ जोङो गावनि सिनायथि आरो खौ लानानै गावनि रैखाथि आरो थामोन्थाखौ गोजोर खालामनायनि बाथ्राखौ सानदों। बेनि थाखायनो बर' हारिनि गेजेराव भाषानि आन्दलन जादों। बेनि थाखायनो माध्यम खुलिनांगौ होननानै आन्दलन जादों। बेबायदिनो 1963 आव एलपि स्कुलनिफ्राय फरायजेननो मोननानै दिनै बे मिडियामा फैयै फैनानै आरो देग्लाय 11-12आव बर' मिडियामजों फरायनो मोननायनि मोनसे अबस्थायाव सौफैबाय, मोनसे स्टेज मोनफैबाय आरो बे रावा दिनै कनस्टिटिउसनेल मोनसे लेंगुवेज जाबाय, रेकगनाइज मोनसे लेंगुवेज जाबाय आरो आसामाव दिनै बियो मा होनदों एसोसिएटेड अफिसियेल लेंगुवेज आरो बे रावजोंनो दिनै मास्टार्स फरायनो हानाय, बे रावजोंनो दिनै PhD खालामनो हानाय बेबायदि जाबाय आरो बे रावजोंनो फरायनानै बे मिडियामजोंनो फरायनानै गोबां गोरों गोरा डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार बायदि मैयाखौ जों दिनै मोनफैनो हाबाय, सिभिल सार्भेन्टखौ जोङो मोनफैनो हाबाय। दा बेखायनो जोंहा बे मिडियामनि सायाव फोथायनाय दङ आरो बे मिडियामखौ लानानैनो हारिखौ दैदेनलांनायनि बाथ्रा, हारि फोथांनायनि बाथ्राखौ जोङो सानो। दा बेखायनो आसाम सरकारा जोंनि मिडियामाव सानखान्थि आरो बिगियानखौ थाखो 6 निफ्राय गोजौ थाखोसिम जे इंराजि बिजोंनि जाबसिननानै होनो नागिरनाय बेखौ थाबैनो बोखांनानै लानांगौ आरो थाबैनो जोंनि फरायसाफोरनो बर' बिजोंनि फरा बिजाब हरनांगौ। बेखिनि दाबिखौ लानानै, बेखिनि खुदिनायखौ दिन्थिनानै दिनै जोङो गुबुन गुबुन फरायसालियाव फरायसाफोरनि कला बेज लानानै जेनाखि मोनसे हाबाफारि बेखौ जों खालामनाय जादों। गोजोन्थों। बे आयदाखौ लानानै अफिसियेलि आनअफिसियेलि आसाम सरकारजों जोङो गोबां रायलायबाय। आनअफिसियेलि चिफ मिनिस्टारजोंबो जोङो बर' थुनलाइ आफाद, जोङो दुलाराय फरायसा आफाद जोङो बेबायदि रायलायबाय आरो अफिसियेलि एजुकेसन मिनिस्टार डक्टर रमेश पेगु बिथांजों जोङो रायलायखांबाय आरो रायलायबावनायनि मोनसे खोथा दङमोन, नाथाय नैबे मुहुर्तआव बिथांमोना बे बाथ्राखौहाय लानानै खुनु गुरुत्त बेबायदि मोनसे रेसपन्स बेबायदि मोनसे दिन्थियाखै। दा बेनि थाखायनो जोङो डेम'क्रेटिक बेबायदि मोनसे हाबाफारिखौ जोङो लानो गोनां जादों। एबसु आरो बर' थुनलाइ आफाद, अल आसाम स्टुडेन्टस इउनियन आरो असमिया साहित्य सभा जथायैबो जोङो रमेश पेगु गोनां बिथांजों जोङो सावरायनाय बेबायदि हाबाफारि जाबाय आरो एबसु आरो बर' थुनलाइ आफाद आलादायैबो जोङो डक्टर रमेश पेगु बिथांजों जोङो सावरायनाय जाबाय। दा बेखायनो जोङो दिनै खावलायदों जे बिथांमोना गावसोरनि जिखिनि थांखि बेखौ बोखांनानै लानांगौ, नङाब्ला बिनिफ्राय गोख्रोंसिन जोङो आन्दलनकारि आफादफोरा जोङो आन्दलनखौ लालांनो थाखाय जोङो थाग थियारि। गोजोन्थों।